रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आङो साबायखर बावग्रोनाय जाबाय। धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.पि इउनाइटेड फरामनि लिंथुमनायनि गेजेरजों आरो धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.पिनि मुंख्लं नखरनि खावलायनाय लेखायै दिनै जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरनो सानदों मुंख्लं नखरनि जानानै। आरो आं धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.पि इउनाइटेड फरामनि आफादगिरि जानानै आं बिथांमोनजों लोगोसे थाफानानै बिथांमोननि जिथुनाखि अनसुंथाइ जि मुंख्लं नखरनो दान बान्था होनाय बा मुंख्लं नखरनो अनसुंथाइ होनाय एक्रेसिया बेहाय बिथांमोना गोबाव दिननिफ्राय थालांबाय थानाय जादों। दिनै जोङो नुनो मोनदों बिटिआर आरो आउट अफ बिटिआर जोङो धेमाजि जिल्लानि जानानै आङो बेखौ खावलायनो नागिरदों जि मुंख्लं नखर जोंनि धेमाजि जिल्लायाव दं गासै जोंहा 7 जन बा 8 साल' मुंख्लं नखरा अनसुंथाइ मोननो हादों। माखासेया दिनैसिमबो मोननो हानाय जायाखै। बेखायनो मुंख्लं नखर बिथांमोना खावलायदों गभर्नमेन्टखौ दानि सोलिबाय थानाय जिथुनाखि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय, गबिन्द चन्द्र बिथांनि दैदेननाय आरो बिटिआरनि रन्जित बसुमतारी मोननि दैदेननाय सरकारावनो जाहाथे धेमाजि जिल्ला एक्स.एन.डि.पिनि मुंख्लं नखरफोरा बे सोलिबाय थानाय सरकारावनो बा दानि सरकारावनो बिथांमोननि अनसुंथाया फैगोन बा बिथांमोना मोनहैनो हागोन। बेखौ दिनै बिथांमोनाहाय धेमाजि जिल्लानि मुंख्लं नखरफोरा दिनै इउनाइटेड फरामनि गेजेरजों लामा नायबाय दं आरो जोंखौ खावलायबाय थादों बिथांमोना। आरो थिग बेबायदिनो बिथांमोना खावलायनाय लेखायैनो दिनैहाय जोङो बे खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो बुंहरनो सानो बा फोरमायहरनो सानो जाहाथे जोंनि धेमाजि जिल्लानि एक्स.एन.डि.पिनि जिथुनाखि मुंख्लं नखरफोरा रावबो थालाङा बेखौ आङो खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। आरो जोंनि जिथुनाखि मुंख्लं नखरफोरा थाबैनो अनसुंथाइखौ मोननानै जाहाथे मुंख्लंनि जिथुनाखि मान मर्यादाखौ बिथांमोननि दानि गभर्नमेन्टनि गेजेरजोंनो मोननो हायो। दिनै आं एक्स.एन.डि.पि इउनाइटेड फरामनि जानानै आङो दानि सोलिबाय थानाय जिथुनाखि गभर्नमेन्ट जा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जोङो नुनो मोनदों। मैया दाख्लैसो जोंहाहाय आवगोलनि जिथुनाखि 2003 आव एकर्ड जानाय बिएलटि आदा बिथांमोननोबो अनसुंथाइखौ जों मैया दाख्लै होनाय नुदों। आं बरायदों खावलायदों बिटिआर गभर्नमेन्टखौ आरो माखासे दुलाराय बर' फरायसा आफादनि नांबोनाय सिगांनि जिथुनाखि मुंख्लं नखरफोर बिथांमोना दाख्लै मैया थांनाय सानावहाय अनसुंथाइ होदों। बिथांमोनखौबो आङो बै मुंख्लं मोनगिरि नखरखौ आङो साबायखर बावदों आरो गभर्नमेन्टखौ आं साबायखर बावदों। खिन्थु नैबे जोंनि एक्स.एन.डि.पिनि जि मुंख्लं धेमाजि जिल्लानि बेखौबो नोंथांमोनाहाय जिथुनाखि सम बायदियै जाहाथे अनसुंथाइ होयो बेखौ आं खावलायनाय थादों। आरो बेजों लोगोसे जोंनि जा थालांनाय मुंख्लं नखरफोरा दिनैसिम जोंखौ इउनाइटेड फरामनि दैदेननायनि गेजेरजों जाहाथे गोजौनि जि दैदेनगिरिफोर दङ थाबैनो मुंख्लंनि अनसुंथाइखौ होगोन आरो होनायनि गेजेरजों जोंनि जा हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय बा नांनायनि फिथाइखौ जाहाथे गभर्नमेन्टआ जोंखौबो आउट अफ बिटिआर हिसाबै जोंखौ गालाङा आरो जोङो बिटिआरनि बाहेरायाव थानानै जोङो दिनै मुंख्लं नखरफोरा जाहाथे अलखदाव गोग्लैया बेखौ आं खावलायदों। जाहाथे दिनैनि गेजेरजों बे खौरां बिजोंनि गेजेरजों जाहाथे जोंनि धेमाजि जिल्लानि एक्स.एन.डि.पि इउनाइटेड फरामनि प्रेस मिटनि गेजेरजों आरो मुंख्लं नखरफोरनि जिथुनाखि खावलायनाय बे खावलायनाय लेखायै जाहाथे अनसुंथाइखौ मोननो हायो। बे अनसुंथाइ मोननो हानायनि थाखाय आङो जाहाथे खौरां बिजोंनि गेजेरजों आङो नोंथांमोनखौ लिंहरनानै दिनै खौरां फोसावदों आरो बे खौरांनि गेजेरजों जाहाथे धेमाजि जिल्लानि एन.डि.पिनि मुंख्लं नखरफोरा जाहाथे अनसुंथाइखौ मोननो हायो बेखौ आङो नोंथांमोननि रादाब बिजोंनि गेजेरजों खावलायहरनाय थाबाय। गंबेसे नखरा मोनाखै दासिम? जोंहा गासै 22 नखर जोङो मोननो हायाखै। बेनि गेजेराव जोंहाय 8 नखरजोंनाबो जोंहा मोनबाय। गगामुग टु जनाय 7 नखरा जोंहा मोननो हाबाय मुंख्लं जिथुनाखि पेकेट जोंहा एकर्डजों जिथु फैफानाय बे पेकेटखौ 7 नखरा धेमाजि जिल्ला हिसाबै एन.डि.पिनि मुंख्लं नखरा मोननो हाबाय। आरो 21 नखरा
मोननो हायाखै बे मोननो हायैनि थाखायनो दिनै बिथांमोननि न'खर फोलेरखौ लानानै बा मार्टियार्स फेमिलिखौ लानानै दिनैहाय धेमाजि जिल्ला एक्स एन डि बि इउनाइटेड फरामनि जाहोनै बा दैदेननायजों जा मिडिया बा जोङो रादाब जोङो फोसावदों बे रादाब फोसावनायनि गेजेरजों जाहाथे बिथांमोननि जि थालांनाय बा होनो गोनां बेखौ थाबैनो अनसुंथाइखौ जाहाथे होयो बेखौ आङो खावलायबाय। जायफोर न'खरा मोननो गोनाङा थालांबाय सोरखारा माबा मोनसे खोथा हरदोंमोन नामा आरो सरकारनि हिसाबैथ' जोंहा गोबां भेरिफिकेसन फैबाय नैबेयाव जोंहाय गोबां भेरिफिकेसन जानाय माखासे लिस्टफोर दङ सिरियाल नम्बरफोर दङ आरो आङो खावलायदों दानि जिथुनाखि गभर्नमेन्ट आरो दानि जिथुनाखि गभर्नमेन्ट सालायबाय थानाय मानब गेदेर प्रमद बर' गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव जाहाथे बे मुंख्लं न'खरफोरा थालाङा आरो जि जोंहा भेरिफिकेसन जाबाय न'खर न'खर जा धेमाजि जिल्लानि एसपिनि दैदेननाय आरो डिसिनि दैदेननायावहाय सिमेन्ट सापरि थाना गगामुग थाना जनाय थाना बेफोरबायदिनिफ्राय जोङो मुंख्लं न'खरफोरावहाय जोङो फुल प्रेजेन्ट भेरिफिकेसन खालामनानै बिथांमोननि नंगौ नङा बेखौ सायख'नायनि गेजेरजों बिथांमोननि जि थैनाय बा मुंख्लं जानाय बियो रियेलानो गोजा आनरियेल नङा बियो गासैबो जेसेबांखि मुंख्लंनि बेयाव जोंहा भेरिफिकेसन जानाय दङ बे न'खरफोरा गासैबो रियेल गोजा आरो आङो खावलायबावगोन दिनैनि बे फोसावनायनि गेजेरजोंनो जोंनि धेमाजि जिल्ला माहारियारि आफादफोरनि जाहाथे दैदेनगिरि बा माहारियारि आफादनि जिल्ला दैदेनगिरिफोराबो जाहाथे धेमाजि जिल्लानि एक्स एन डि बि नि मुंख्लं न'खरफोरनि थाखाय जाहाथे बिथांमोनाबो बै सोलिबाय थानाय सरकारखौ जाहाथे खावलायो बेखौ आङो इउनाइटेड फराम एक्स एन डि बि नि आफादगिरि जानानै आङो खावलायहरनाय थाबाय जाहाथे मुंख्लं न'खरफोरनि साननाय हनाय अनसुंथाइफोरा जाहाथे गोजोर भाबै जानानै फैयो आरो बिथांमोननि जि मुंख्लंनि अबदान होनाय बे अबदान होनायनि गेजेरजों न'खर गंसे दाना सोलिनो हागोन बेखौ आङो इउनाइटेड फरामनि धेमाजि जिल्लानि जानानै आङो खावलायबाय।